लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव बरायबावहरनाय थाबाय ओमफ्राय जोंजों लोगोसे भिडिअखौ नायफालांबाय थादो जोंहा फुरा फेमिलियानो फैदों बिबाजै दङ ओरैजाय बिदा दङ ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो रेजर्टआव नोंथांमोना रेजर्टखौ नुदोंना दा नाइट फुवा बेयावनो जागोन हेल' फाइनाली गाइस जों सफैबाय मानो होनबा रेजर्टआव फैदोंमोन जोङो ओमफ्रायो जिरनानै दं जानो नेदों माबा माबि जानोसै नोंसोर मा जागोन नों मा जागोन चिकेन जागोन बेसे बुरजा जागोन सानसेयाव थ' लोगोफोर बे जाबाय मोनानि भिउ स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन ओमफ्राय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामलांदो